आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि साननाय हनाय आं बिथांखौ व्यक्तिगत भावे रेसपेक्ट खालामो आब' प्रमिला खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बे बाथ्राखौ खाम्फा बरगयारि बिथाङासो मोजाङै बुंनो हागोन थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि बिथाङाबो सासे दैदेनगिरि हिसाबै हयथ' बिथाङा माबा मोनसे साननाय दङ थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना हिनजाव खारनाय बहाबा खोनादों नामा बांगालफोरनि हिनजाव खारनाय खोनादों नामा खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जातिनि जौगानायखौ लाबोनो हाया साननाय हनाय आं बिथांखौ व्यक्तिगत भावे रेसपेक्ट खालामो आब' प्रमिला रानी ब्रह्म नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों हिनजाव खारनाय बहाबा खोनादों नामा बांगालफोरनि हिनजाव खारनाय खोनादों नामा 100 मार्क्स एसामिसनि जों लिरथारनांगौ जायो दा जों एसामिसखौ जों जन्मनिफ्रायनो फरायबोआखै होमबा जों बोरै एसामिस लिरनो हागोन हिनजाव खारनाय बहाबा खोनादों नामा बांगालफोरनि हिनजाव खारनाय खोनादों नामा आरसिडि चेयारमेन बे नेबेन्द्र बसुमतारी बेबो जोंनिनो बिपिएफ कर्मिका दा कनभेनर बिथांमोननि नाजानायाव बे माबा कनफारेन्सआ जाफुंदों आरो दिनैनि बे कनफारेन्सआव जायफोर एसे एनै फैसा डनेट खालामदों बिथांमोनखौबो आं धन्यबाद होबाय गोबां मानसिया सोरबा 50,000 सोरबा 20,000 सोरबा 10,000 सोरबा 50,000 होनानै डनेट खालामदों बेजोंसो जोङो लुफुंनो हादों जायफोर बिथांमोना बे ट्राइबेल कनफारेन्सआव फैसा एसे एनै डनेट खालामनानै जाफुंनायाव मदद खालामबाय आङो बिपिएफ हान्जानि जानानै बिथांमोनखौबो धन्यबाद होबाय तो এতিয়া এতিয়া আমি আকৌ আৰম্ভ কৰিম আমাৰ মেইন এজেণ্ডালৈ ডেলিগেট সকলে কিবা সাজেষ্ট কৰিব লগা বা ক'ব লগা যদি আছে আপোনালোকে আহি পেলাই ক'ব পাৰিব একো নহয় কওক क'क्राझार जिल्लार পৰা কোনোবা ডেলিগেটে যদি কিবা সাজেষ্ট কৰিব বিচাৰিছে उखिललै बियो दे नैबे बाक्सानि आसलखा मोजां खोनासं उखिल एडभकेट बाक्सानिफ्राय आवगायबोबाय बिराद मोजां मोनदां खोन्थाखाबाय आङो बिनि नामा टार्जुन दे बेबो न'खौ ओरै बारा ओरै गोलावसो बारखायोमोन दे औ मानगोनां दिनैनि मेलखौ डेलिगेट सिटिंनि आफादगिरि लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि आरो जोंहा डेलिगेट दिनै बे डेलिगेटआव नुजाफैनाय बिपिएफनि कर्मी नोंथांमोन दा बाथ्राया आं बुंनो नागिरनाया बेनो जे बिटिसि ओनसोल बा बे बिटिआर ओनसोलाव जोंनि मानगोनां हाग्रामा सारा गावनो आन्दलन खालामनानै लाबोनाय 8 शेड्युलाव जिहेतु जोंनि लेंगुवेजआ हाबबाय खिन्थु जों एडभकेटफ्रा मोनसे फेस जागासिनो दङ बे जाहैबाय जोंनि बर' गथ'फ्रा मेजिस्ट्रेट जानो हाया आं बेखौ बुंबायानो थादों कारन मानो आं बर' मिडियामनि फैनाय गथ'आ आं बोरै एसामिसजों क्रेक खालामनो सार जों जुडिसियारि लाइनाव जों मेन्डेटरि 100 मार्क्स जोंहा कम्पालसन जानानै दङ दा जोङो लिरथारनांगौ जोङो दा बेखौ जों बोरै हानो दा बेनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजा बा स्पेसियेलि स्टुडेन्टफोरा दा जों उसुबिदा मोनगासिनो दं जोंनि अनेक बर' गथ'फ्रा जुडिसियारि एग्जामाव जिरायो खिन्थु सासेबो पास जानो हाया कारना मा जों 1 आवाराव जों 100 मार्क्स एसामिसनि जों लिरथारनांगौ जायो दा जों एसामिसखौ जों जन्मनिफ्रायनो फरायबोआखै होमबा जों बोरै एसामिस लिरनो हागोन गतिके बेखौ आंनिबा जोंहा बिपिएफ दोलोआ बेखौ मोनसे रिजलिउसनखौ लाजागोन नामा आं बेखौसो खावलायहरनाय जादों ধন্যবাদ जोङो আমি সেই কথাটো আলোচনাত আনিছে খুব ভাল হৈছে এই কথাটো যিহেতু বড়ো ভাষাটো চিটুলত অলৰেডি ইন্ট্ৰডিউচ হৈছে আৰু বহুত এক্সামত আমি বড়ো ভাষা দি কিবা কৰিব পাৰিছে এই হিচাপত তাৰমানে
মেজিষ্ট্ৰেট যেতিয়া নেকি এক্সাম হয় এই সময়ত বড়ো ভাষাতে লিখিব পাৰা এইটো কিবাটো মৰ্যাদাটো আমি পাব লাগে गासैबो सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो गोग्लैसोनाय अबस्था दङमोन दा दिनै नायदो स्पर्ट्सनिफ्राय लानानै सोलोंथाइनि लानानै गासैबो जौगाबोबाय आरो फेस्टिभेलखौ बिथाङा जि फेस्टिभेलखौ बुंदों बबे फेस्टिभेलखौ बुंदों आं बुजि मोनाखै दैजिं फेस्टिभेल खुंनानै गोबां बेवहाय जौनि आड्डा जायोमोन दिनैथ' बेबायदि फेस्टिभेल गैला ओरैनो जोंखौ माने समालोचना खालामनायनि उनाव समालोचना खालामबाथ' जानाय नङा दा नंखायनो बिथांमोना स्पेसिफिक बुंथ' बबेखौ खालामनांगौ बबे खालाम मोजांबा जों मानिगोन गाज्रिबा जों नागारगोन साननाय हनाय आं बिथांखौ व्यक्तिगतभावे रेसपेक्ट खालामो आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ नाथाय बिथांमोना 19 बोसोर मोनदोंमोन जि मोनसे अबस्था खालामदोंमोन बेवहाय जे हिंसा थानो हायै मानसिफ्रा गाज्रि अबस्था बयबो गियै गियै माने रायजो जानांगौ जादोंमोन दिनैनि थासारिया जोबोद सोलायबाय दा बे थासारिखौ बिथांमोनाबो लाबोनो हागौमोन गोसोबा नाथाय बिथांमोना बेफोरखौ गोसो होयैखाय दिनै बड'लेण्डनि गासैबो सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो गोग्लैसोनाय अबस्था दङमोन दा दिनै नायदो स्पर्ट्सनिफ्राय लानानै सोलोंथाइनि लानानै गासैबो जौगाबोबाय आरो फेस्टिभेलखौ बिथाङा जि फेस्टिभेलखौ बुंदों बबे फेस्टिभेलखौ बुंदों आं बुजि मोनाखै दैजिं फेस्टिभेल खुंनानै गोबां बेवहाय जौनि आड्डा जायोमोन दिनैथ' बेबायदि फेस्टिभेल गैला ओरैनो जोंखौ माने समालोचना खालामनायनि उनाव समालोचना खालामबाथ' जानाय नङा दा नंखायनो बिथांमोना स्पेसिफिक बुंथ' बबेखौ खालामनांगौ बबे खालाम मोजांबा जों मानिगोन गाज्रिबा जों नागारगोन साननाय हनाय आं बिथांखौ व्यक्तिगतभावे रेसपेक्ट खालामो आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ नाथाय बिथांमोना 19 बोसोर मोनदोंमोन जि मोनसे अबस्था खालामदोंमोन बेवहाय जे हिंसा थानो हायै मानसिफ्रा गाज्रि अबस्था बयबो गियै गियै माने रायजो जानांगौ जादोंमोन दिनैनि थासारिया जोबोद सोलायबाय दा बे थासारिखौ बिथांमोनाबो लाबोनो हागौमोन गोसोबा नाथाय बिथांमोना बेफोरखौ गोसो होयैखाय दिनै बड'लेण्डनि गासैबो सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो गोग्लैसोनाय अबस्था दङमोन दा दिनै नायदो स्पर्ट्सनिफ्राय लानानै सोलोंथाइनि लानानै गासैबो जौगाबोबाय आरो फेस्टिभेलखौ बिथाङा जि फेस्टिभेलखौ बुंदों बबे फेस्टिभेलखौ बुंदों आं बुजि मोनाखै दैजिं फेस्टिभेल खुंनानै गोबां बेवहाय जौनि आड्डा जायोमोन दिनैथ' बेबायदि फेस्टिभेल गैला ओरैनो जोंखौ माने समालोचना खालामनायनि उनाव समालोचना खालामबाथ' जानाय नङा आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नों खाम्फा बरगयारिया दस्रा दोलोआव जगदान खालामनायनि लाहार फाहार खालामदों बेखौ माने खोनानोसो मोन्दों थांनोबा मानो फिरफिलाखौ बिरहोबाय थादों बेबो मोनसे रहस्य गोनां बाथ्रा आरोखि थांनो लुबैदोंबा बिपिएफखौ गाज्रि मोनदोंबा बे फ्लेगखौ बोख्लायनांगौमोन ना हिनजाव खारनाय बहाबा खोनादों नामा बांगालफोरनि हिनजाव खारनाय खोनादों नामा बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेरला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो बुंहरजाबाय मेरला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो बुंहरजाबाय जामादै फसायजायासै आंलाय जामादै फसायजायासै balondaनो हरनो होनलायनाय नांगौब्ला बुरैना थाथों होनलायनाय नांगौब्ला balondaनो हरनो होनलायनाय नांगौब्ला बुरैना थाथों होनलायनाय नायगोन आंबो नोंसा मादैनि माहाजोनसिन नोंसा मादैनि
दाम गोसासिन जानो हायाब्ला मानसि नङा जामादै फसायजायासै आंलाय जामादै फसायजायासै